प्रमोद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांजों ओरैबायदि गिदिर चेलेन्ज दङ आरो बिथांनि थाखायनो बा बिथाङा जेब्लायबो रावजोंबो गोरोबनायनि मोनसे जे आइडियोल'जि बिथांनियाव गैया। नाथाय हाग्रामा महिलारि सारा बिदि नङा, बिथाङा गोरोबनानै खामानि मावनो गोसो, नाथाय प्रमोद बर'नि आइडियोल'जिया बिदि नङा। बोराय आयथाया थांगोन, गोदान आयथाया फैगोन, बिदि माबा मोनसे दङना बर'आवहाय। बिदिनो बिथांमोनाथ' सानसे बैसो जागोन, राजनितिनिफ्राय जानगारलांगोन। जेब्ला जोंनि आयथाया फैगोन अब्लानिया जोङो बिदि दैदेनगिरिफोरखौहाय बर'नि गेजेराव गुलुं गुजुं खालामनो जों नाजाया। जों बर' हिसाबै जे बे 6 सिडुलाव जोङो बर'आनो मोनसे राजत्व खालामगोन। जोंनाव गोबां दैदेनगिरिफोर दङ जेरावनाखि गावजों गाव गोरोबलाया, नङा होमबा? माने रायजोफोरनि गोबां रिकुवेस्ट दङ, रायजोफ्रा गोसोआव गोबां साननानै थायो जे दैदेनगिरिफ्रा गोरोबबा बर' हारिया गेरेमसा दानायाव गोबां मदद जागोन। नाथाय रायजोफोरनि बै आसाया दाबो जाफुङाखै। एज ए लाइमोन हिसाबै नोंथांमोना माबायदि जाजानायखौ लुबैयो? दैदेनगिरिफ्रा इयुनाव गोरोबगोन ना गोरोबा बर'निया? आंनि नोजोराव गोरोबनांगौ, नाथाय जों बिपिएफ हिसाबै बिपिएफआ गोरोबनो नागिरब्लाबो नाथाय प्रमोद बर'आ गोरोबा। मोनसे जाहोन दं। मानो होनोब्ला मोनसे समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरिमोन। बिथाङा गोलाव सम एबसु आफादगिरि महरै खामानि मावबोदों आरो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बिथाङा डाइरेक्टलि नङाबाबो इनडाइरेक्टलि गुबुन गुबुन राजखान्थिखौ हेफाजाब होबै नाजाबोदों, नाथाय बिथाङा फेलियर जाबाय थादों। नाथाय दाख्लै बोरैबा जे काउन्सिल बिटिसि काउन्सिलनि इलेक्सनाव इलिगेलि मोनसे गभर्नमेन्ट जि दाबाय बिथाङा लिलि हटेलाव लांनानै, दा बैखौ नायोबा नुनो मोनो प्रमोद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांजों ओरैबायदि गिदिर चेलेन्ज दङ आरो बिथांनि थाखायनो बा बिथाङा जेब्लायबो रावजोंबो गोरोबनायनि मोनसे जे आइडियोल'जि बिथांनियाव गैया। बिथाङा जेब्लाबो गोरोबनाय नङा। नाथाय हाग्रामा महिलारि सारा बिदि नङा, बिथाङा गोरोबनानै खामानि मावनो गोसो, नाथाय प्रमोद बर'नि आइडियोल'जिया बिदि नङा। बर'नि दैदेनगिरिफोरखौ गोरोबहोनायाव नोंथांमोना लाइमोनफोरा मा राहा लागोन बेफोरखौ इयुनाव? जोंथ' लुबैयो जेनेबा बोराय आयथाया थांगोन, गोदान आयथाया फैगोन, बिदि माबा मोनसे दङना बर'आवहाय। बिदिनो बिथांमोनाथ' सानसे बैसो जागोन, राजनितिनिफ्राय जानगारलांगोन। जेब्ला जोंनि आयथाया फैगोन अब्लानिया जोङो बिदि दैदेनगिरिफोरखौहाय बर'नि गेजेराव गुलुं गुजुं खालामनो जों नाजाया। जों बर' हिसाबै जे बे 6 सिडुलाव जोङो बर'आनो मोनसे राजत्व खालामगोन। जेरैबायदि मिसिं अट'नमास काउन्सिलाव मिसिंफ्रानो राजत्व खालामो। डिमासाफोरनि जे काउन्सिल मोनसे दं एनसि हिल्स, बिथांमोनाबो सालायजोबो। कार्बि आंल'आव मोनसे अट'नमास काउन्सिल दङ, कार्बिफ्रानो सालायजोबो। न' डाउट सानै साथाम बे साफा सानै बिदि बर'फोरबो दङ, गुबुन हारिफोरबो दङ, खिन्थु मेजरिटिखौनो लानानै जोंनि बर'आनो बर'नि गेजेराव बेफोरबायदि मोनसे सालायनानै जों मोनसे खौसेयाव लाबोगोन जों इन फिउचार। आंनिफ्राय पार्सपेक्टिभा बेनो। राजखान्थिनि थासारिया गोबां बिटिआरनि माने क'क्राझाराव बांसिन गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोनो आरो गोबां लाइमोनफ्राबो दोलै नोगोरै माने दोलोआव जगदान जानाय, बेफोर थासारिया गोबां सोलिनायखौ नुनो मोनो। दा थासारिखौ नायनानै बिथांमोननि जि फरायनाय सिमां, जे बिथांमोननि इयुन फिउचारनि फरायनानै लानाय सिमां, बेफोरो एसे आलादा रोखोमनि जालांगोन नामा राजखान्थिनि बारहावाजों? नोंथांमोना बे बेलायाव मा फोरमायनो लुबैगोन? दिनै जे जोंहा लाइमोन गोबांथार बिदिनो जगदान जादों इउपिएलआवबो बा बिपिएफआवबो, नाथाय जोंनि बिपिएफआवहाय लाइमोनफ्रा थाखा फैसानि लबाव फैयाखै। जे सिगांनि 17 बोसोराव जे डेभेलपमेन्टखौ नुदों बा हाग्रामा सारनि मावनाय खामानिफोरखौ नुदों, बिनि बेलायावसो सेंग्रा सिख्लाफ्रा बा लाइमोनफ्रा मोनसे जगदान जाफैदों बा नुहरनाय दे जोंनि बे जे गभर्नमेन्ट दङ दा इउपिपिएलआ माबायदि खामानि मावगासिनो दङ बा सोरहा बिसिबांखिनि डेभेलपमेन्ट मोननांगौ बा स्टुडेन्ट लेभेलाव मा सेक्टराव जेन'बा सासे लाइमोनफ्रा मा डेभेलपमेन्ट मोननांगौ बा मा स्किम मोननांगौ, बेफोर गासिबो एबारनि इउपिएलनि सरकाराव गैया। दिनै बुंनो थाङोब्ला इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंबाय थायो सिगां समाव माने मोनसेबो स्किमनि नाम गैया होनबाय थायो। थारैनो बिपिएफ सरकार समाव बे स्किम दिरुनाखैमोन नामा मोनसेबो? दिनै स्किम गैयामोनब्ला बे गोबांथार स्टुडेन्टफ्रा माबोरै गोजान जायगायाव एक्सकार्सन थांखो? दिनैथ' जों इउपिएलनि गभर्नमेन्टआव दिनै सों, स्टुडेन्टफोरनाव सों, सोरबा क'क्राझार गभर्नमेन्टआव फरायदों बा सोरबा इउनिभार्सिटियाव फरायदों, सोरबा इन्जिनियारिं कलेजाव फरायदों। दिनै जेब्ला दानि लाइमोनफ्रा जे फरायफुनानै थानाय दङ, बिसोरो जेब्ला थाङो प्रमोद बर'नाव, जों एक्सकार्सननि थाखाय थाखा बियोब्ला मालाबाबो हरा।
बेखौ नोंथाङाबो स्टुडेन्टफोरनाव सों अब्लानो फिननायखौ मोनफिनगोन।